जों सुबुं माहारिया सिगां समाव गोसो बायदि थांनो फैनो गाजा गोमजा हाथाय बाजार बायदि फोरबोफोरखौ ग्रोम ग्रोम सुखु गोजोनै खुंफुंनो आरो थांलाय फैलाय खालामनो हादोंमोन। नाथाय बे बोथोरा गिलु बालु हर खोमसि बायदि जों सुबुं माहारिनि गेजेराव मेगन गोसा सुथुरा उजिबाय। जाय सुथुरा जोंखौ माब्लाबाबो निमाहा होआ। जेखौ जों मेगनजों नुवा, खोमाजों खोनाया, हमदांनोबो हाया, मोनदांनोबो मोना। जायखौ बुङो महामारि कर'ना भाइरास एबा कभिड-19। मुलुगनाङैनो कर'ना भाइरासजों थैनायनि अनजिमाया लाखनिबो बारा जाबाय। जोंनि भारत हादरखौबो बे बेमारा निमाहा होआखै। सोरगिदिं फर फर थैनायनिल' खौरां। दिनै गावनिनो आंगो सुबुंफोरजों खाथि खाथि थालायनो, रायज्लायनो, थांलायनो, फैलायनो हायै जाबाय। गोजान गोजान जायगायाव थांनानै गावनि थरथिंसे जिउखौ दैदेननो जाय बिथांमोनहा हाथा हामा खामानि मावहैदोंमोन, बै बिथांमोनखौ कर'ना आनजाद नायनो थाखाय हम क्वारान्टाइनबो खालामनांगौनि गोनांथि जाबाय। फै जों कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननो थाखाय सरकारा बिथोन होनाय बायदि नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनो आरो बे महामारि कर'ना भाइरासनिफ्राय गावखौनो रैखा खालामनो एबा कर'ना भाइरासखौ फेजेननो, बेखौनो लानानै नैबे सुंद' बर' सावथुनखौ बानायनाय जादों। नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। ओइ बन्द खालाम बे बन्द समाव मा खुलिनाय बेलाय बन्द खालाम दखाना माबा थाब खालाम बन्द खालाम बन्दखौ मोनथिया नामा नोंसोरलाय माबा बन्द खालामनांगौ थाय गासिबो बन्द खालाम नामा नोंसोरलाय हा ओइ नोंसोर बन्द खालाम लकडाउनखौ मोनथियाखै नामा नोंसोरलाय ससियेल डिस्टेन्सिंखौ मानो खाथि खाथि थादों मानो जमा जमा थादों न' थानानै थाहै बन्द खालाम न' थाय सरकारनि रुल्सफोरखौ मानिया नामा नोंसोरलाय बन्द खालाम बयबो 1 मिटार गोजान था खाथि थानो मोना आरो खुगायाव मानो मास्क गानाखै खुगायाव मास्क गान माबा थां हनै सरकारि फिगौ लाखि बे गारिखौ लाखि हर नाङा लाखि ओंखार बबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय सेरफांगुरियावनो सार ओंखार गारिनिफ्राय ओंखार थाब ओंखार बेल था माथा मा बन्द समाव बबाव थांनो नागिरदों नोंलाय बन्दखौ मोनथिया नामा लकडाउनखौ बयखौबो न' थानो थाखाय खावलायदों आरो खुगायावबो मास्क गैबावासो आरो बियो बे जानजिया बरन मा बुस्थु बेलाय सेनिटाइजारसोमोन सार ओंखायनो लादोंमोन आं मा सेनिटाइजार बोरो बेथ' जौसो ओइ सानैबो आन्थु फराय खोमा हाम एम्बुबाद खोमा हमनानै था खुगायाव जे मास्क गाननांगौ मोनथिया नामा नोंसोरलाय मास्कआ बोरो बावबोदों सार न'आव दंमोन बावबोदों नोंसोर खुगायाव मास्क गाननांगौ ना मोनथिया सरकारनि नियम खान्थिखौ मानो फालियाखै आरो जौखौसो सेनिटाइजार होनलायबावदों अनदो सार खेबसेखौ निमाहा गैया नोंसोरखौ निमाहा होदावब्लानो गुबुनफ्राबो नुनानै आरो ओंखारनो बोलो मोनगोन दा नोंसोर सानैया एम्बुबादलां गारिनिफ्राय ओंखार नायदोंलाय बहा थांनो खुगाया मा लांदां मास्कआ बोरो हाखु दाखु फैनायखाय लाबोस्लाबनो हायाखिसैलै सार आच्छा नोंसोर कर'ना भाइरासखौ गिमारा नामा फालाय हा खुगायावबो मास्क गैबावासो आलासि फैदोंमोन न' खाथियावनो सार कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननोबा खुगायाव मास्क गाननांगौ होननानै मोनथिना मोनथिया नोंलाय मोनथिगौ सार भुल जाबाय न' खाथियावखाय ओरैनो आलासि फैनायखाय खरस लांबाय सार कर'ना भाइरासजों मानसि थैग्लुंनायखौ मोनथिना मोनथिया मिथिगौ सार बे कर'ना भाइरासआ बुहुमनाङैनो सुबुंफोरखौ फोजोबस्रांनायनि लामा लागासिनो दङ जों बे भाइरासनिफ्राय रैखा मोननोब्ला जों बयबो न'आव थानांगोन जुदि नोंहा न'खराव गोनांथार जायोब्ला खुगायाव मास्क गाननानैसो नों हाथाय बाजाराव थांनो मोनगोन दाथ' नों सरकारनि नियम खान्थिखौनो मोनसेबो मानियाखै बिनि थाखाय नोंहा पानिशमेन्ट दङ नों जलाय सिखायलाय खालाम ओइ बारलांबाय था जाबाय थांदो थां माबार न' थाय थां बबेनि थिफुला सेंग्राफोरसोलाय हनै सरकारि फिगौ जेखि गारि फैया लाखि लामाखौ ब्लक खालामजोब जागोन सार जायखौ सिमना हगारनाङा मिथिबाय थां बै लामाखौ ब्लक खालामहैजोब हगारनाङा औ जागोन सार आदा फन फैदों नै सोरनि सोब्रा दाब्ला हाविलदारनिनो
हेल' आदै आंसो औ आदै नै आदै बे आइसि देखाया गावनि फिसाजो रितुखौ नोंनो रायथिदोंमोन नोंसो मा होनो दे आदै दे आं उनाव रायलायसिगोन दे बेथ' फिसफुलिसोमोन दासिमबो हाबा जायाखै नामा Holy sir! Ay, ro. Ôi ơi. Oi सेंग्रा बे लामानि दासो उरखालिफोर खालामदोंमोन नों नुदों नामा सार आं ओइ बिनि बेगाव मा दं सिरुमलाय जेबो गैयालै सार जेबो गैया आं जेबो लायाखै गारियाव थिखो बेखौ ओइ सार बियो दैहुंसो बेखौ आं सिनायखायो बियो जोंनि कलेजावनो फरायखायो हगार गोदाव सोराव हमलाबायो गोदाव सोराव ए बेखौसो नायदों बियो आदा साहाया दुंबायमोन आदा साहाया दुंबायमोन फैदो सिथ्लायाव लाबोबाय ओइ सोमदोन साहा लांफैनाय नों थाबथाय जारौ आं पुलिस स्टेसनाव थांनो आं नोंखौ मिथिखागौ आदा नों सोरनाव थांनो नागिरदों जेबो मिथिया आहाबा मा खामानि दं थाथ' आं दा फन हरगोन जागोन सार हेलौ आदै आं दहाय बुंहरनाया खबरा उनाव सानगोन आं र' उनाव खबर मोनगोन आं डिउटियावसो नै दानो बुंहरखादों र'लै उनाव रायलायनोसै र' दे होमबालाय दोनथ'नोसै आं गोजावबाय गोजावलांबाया नोंनि हायना महराव गोजावबाय गोजावलांबाया नोंनि हायना महराव खोलो सुदेम बार बारनायजों
बिरहां खानाय हसारनाय थाबायनायजों नोंनि गुस्थिनि गोजा गाबनि मिनिस लुनायजों गोजावलांबाय आं नोंनि हायना महराव सोरमांगा दैसानि सेर सेर हनै लावखार गथ'फ्रा मोसौ गुमदों खासि बिबारनि बिरफुंनायजों गांसो गोरलैनि रोदोमनायजों रंजादों मोसादों सोरमांगा दैसानि सेर सेर हनै लावखार गथ'फ्रा मोसौ गुमदों खासि बिबारनि बिरफुंनायजों गांसो गोरलैनि रोदोमनायजों रंजादों मोसादों नोंखौ नुनानै आंबो सिफुंनि गोदै देंखो बोदों बेसेदि समायदों सोरमांगा दैसानि बालाजों जोंनि गामि गोजावलांबाय आं नोंनि हायना महराव गय बारि खान्थाल बारि सारि सारि औवा बारि दाउसिन दाउला रंजानायनि देंखो बोनायजों गय बारि खान्थाल बारि सारि सारि औवा बारि दाउसिन दाउला रंजानायनि देंखो बोनायजों नोंनि सुदेम गारांजों आंखौ रायदाव हरनायजों गोजावबाय आं गोजावलांबाय नोंनि हायना महराव गोजावबाय आं गोजावलांबाय नोंनि हायना महराव गोजावलांबाय आं नोंनि हायना महराव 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 मोजांहाय दिंखिया ओंख्रि जानो लानांसिगोनहाय बेखौ आं खागोनहाय थुदो बैथिंजाय देनांबो दिंखिया खानानै जाहोनांगोन नामाहाय आयु दालि वाटसआप बैसिं थौदो नामाहाय फाग्लिफोर नोंसोर दा सिफ्लानानै गोग्लैलायदो बैथिंजाय गोलैयाहाय मा फाग्लिफोर नोंसोर जागोना जायाखै नै आंना जाबाय थोबाय बारबायसो बोथिसेनि फैदो थांसैहाय फैदो टाइमाबो जादों थांसै न'आवहाय बिराद मानि बोथोराबो गाज्रिना दामानि माबायदि गारि सालायो जाखो आयु माबायदि गारि सालायबायसो गारिखौबो बिदि सालायो माबायदि गारि सालायो बेबायदि गारि सालायो नामा बोखांयाबा थ'हाय ए आब' आखाया दुलुजोब्बाय दां खन'दो हनै दे नोंथ' दैहुंसोमोन ना औ नों फिसफुलि नङा होमबा औ आं बै समाव नोंखौ स्कुटिजों अफायबा बैसिम दोनलांखांबायमोन ना औ
ओमफ्राय दा आदाया अफायबा थांनो फैदोंमोन आं नामा नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन ए थौ होमबालाय थांसै जोंना न'आ बैहायनोखा थौदो होमबालाय आंजोंनो आं नोंसिनि न'खौ नुखायाखै लोगोफ्रा मा होनो सोंग्रोसै आङो नै बियो आदा दिंसोमोन आं सिनायखायो बेखौ आं थांबानो नामा न'खौ नुवाखै दे दे थांदो दे होमबालाय नोंसोर उनाव फैबानो जाबाय बायदिसिना ब्लांबा जारलासो जागौमोन औहाय औ फैदो फाग्लिबो नोंस्राबो लासै लासैनो मोजाङै थांदो फैदो जोंहा न' मोनबाय आयै आयै आलासि फैदों नै फैदो फै बेहाय जिरायफैदो थाथ' दे आं साहा फुदुंना लाबोनि जागोन दे मादै खुलुमबाय खुलुमबाय आदै गोजोन्थों दे जिरायदो जिरायदो सोर जाखो आङो बे फेसबुकनि लोगो लामायाव लोगो मोननानै फैदों आंनि फिसाजोनि लोगो आदै आं न'खौ नुवाखैमोन नालाय आच्छा भेरि गुड नै बिमा बिदिब्ला माबा माबि गोदै गोबाब बानायहैदो जालांथोंसै दे जागोन आरो बाबु बे आंनि बै खाथाया लायथां थाबनो आहा लकडाउननि मिटिं दं जागोन आफा होमबा आलासिया दसे जिरायथ'दो आंहा मिटिं दं मिटिंआव थांनांगोन लकडाउननि मिटिं जागोन दे न' आफा होमबा आलासिया थाथ'दो दे आदै दे ओइ आफा बेखौथ' आं जरहाटआव नुनाय बायदि मोनदों बे जरहाटनि एसपिसोथ' आफा होमबालाय माथो आलासिखौ मोजाङै सिबिदो जागोन दे आफा आं थांग्रोनोसै दे बिदि नङालै आदै सरखारनि फैनायखौ जोंबो मोननांगौ समानै रानना हो र' रायजोफोर र' जों बिदि दावराव दावसि खालामनाङा सरकारा जेरै बिथोन होदों बेबादि एसे हाबाफारिखौ मावनो नांगोन दे रायजोफोर दे आयाबो बेहाय जिरायफादो दे लोंदो जागोन दे मादै आदैया बबेनि होनदोंमोनथाय मादै हजों मिटिङाव आदै गावबुराखौ बुनो नागिरदों थाब फैयाबा माबार फैदो फै जोंहाथ' दा रेसन कार्डबो मोनथ'वाखै दा एबार सरकारनि माइरं सफैनायखौ जोंहा मोननांगौ दा जाम्बा नों मैया दाख्लैसो हाबा जानाय मानसिया नों मा मिथिगौ नों सिरिथा मैया दाख्लैसो हाबा जानायबा बुंनो मोना नामाब्रा गावबुराखौ फैनांगौ लागायनांगौ गावबुराखौ दिनै खोथा गैया बाबु ओरै फैथ'लाय नोम्ब'आ बहा दं आब'आ ड्रेस गानस्लायदों आच्छा थाव बेहायनो मा मैया दाख्लैसो हाबा जानाया मोनलाय थ्रि फर जिर' टु नै जों एसपि साहबखौ लोगो मोनबाय
सार रदै रायजो राजाफोर बेयो जोंनि डिस्ट्रिक्टनि सासे एसपिसो आयौ माथो एसपिसो नामा आंहा बेखौनो मिन्थियाखैमोनहाय दा नोंथांमोननि ओनसोलाव सारा सफैबाय बिथाङानो गासिबो खामानिखौ सामलायजोबसिगोन नोंथांमोनहा दावराव जाथ'नाङा सार नोंथांखौ नागिरै नागिरै जों बेयावसो लोगो मोनफैबाय आरो गभर्नर फैगोननि थाखाय पुलिस स्टेसनाव गासिबो फर्सआनो रेडि जानानै दंखासै नैबे बन्द' समाव जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा खामला हाजिरा मावनो मोनाखै जोङो गोबां भुगिनानै दङ बेनि थाखायनो गभर्नमेन्टआ जा एसे हरदों नोंथांमोनहा बेखौनो अनलायलायनानै रानलायनानै जालायदो बे कर'ना भाइरासआ जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय बिराद गिख्रंथाव बिनि थाखायनो सरकारनि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनानै थानांगोन बुजिबायना रायजोफोर दे सार एबारनिफ्राय सरकारनि जिखिनि फैया मानो जों समानै राननानै जालायगोन आरो जों ससियेल डिस्टेन्सिंखौबो मानिसिगोन लोगोसे खुगायाव जों बयखौबो मास्क गानहोसिगोन दे बिदिबा जों थांनोसै नोंसोर बिदिनो गोरोबलायनानै थाथ'लायदो आदैमोना जों थांनोसै बिदिबा जों थांसै आदै पुलिस स्टेसन सारा थांगासिनो दं नों थाथ'दो दहायबो मोजां रायलायनाय जायासै फैगौ बैसागआव नोंखौ लांफैसै बेलाय माथो जाखो जाम्बि थाथ' आं फैफिनगोन आंबो दि नोंखौ गोसो सिंजों सिरि सिरि मोजां मोनखुमानानै दंखायोमोन रायलायनायासो आद्रा थालायलांबाय आंहा होमबा रायजोफोर मिटिंआ जोब्बाय एसेनोसै नोंथांमोना थांनो हाबाय मोजां जादों मानसिया मोजां आंबो बिराद मोजां मोनदों